Hungkaham joto ti prasa takok tei bukuk songna tini hai hayahni tongphano bukuk motok mani bagi ma phaipika social media o Facebook o ang kaisa singna naimani si joto ani friends song Tripura hani takok bukuk song norwan subi naidi mo khebo kaisa nokmani जों बैजों बुथारलाय मानो दै ससियेल मिडियाआव गोबांमा ककालायजाक आं सोंना मोजां माखा हायसि दाखुक दै बुखुक जों आनाबो जाया दां खानायदि जाया हंगे नरक आना नाकारदि आं साना नायमेखाय मसे जों बैजों जे सफा नों लायखाय गोबांमा बिसि जों नुगै फैगा बुथारलायो टकथारलायो नक बखग्रोयो दुगान बखग्रोयो गारि बखग्रोयो बागान सगैरोयो खेतो सेगलायो हारेब सेगलायो लुंगा सेगलायो केसरलायो बलंगाव थाङै सिलाय रमलायो बुथारलायो गोबांमा बुमानो साजला सेगमाखा गोबांमा बुरैनो साय सेगमाखा गोबांमा जरायनो माफा सेगमाखा गोबांमा बुमा बुफानो साजला सेगमाखा खालायलाय दंलायो किन्तु नरक ना कायसा कयना मुसुंगो नरक जों बैजों गेले कक सास्लाबमाया आसके सप्रबलायो बुथारलायो दंस खायलायो ओमफ्राय नंनि हा सेकनाय नंनि तंथक जाथक सेकनाय नंनि अधिकार मानथाय रगनो सेकनाय लामा कासुइ नरनो बुथारनाय गारिनि सकलाय ताननाय नगो फाय बुथारफायनाय नन कगै प्रमोशन नानाय रगनो नरक सालसा फनो बुथारना कारै थाफ्रा फुंसार ना कारै या सिटी सैपनो कक साइदे मानखा नर वान सुगैनाय दाखुक दै बुखुकसो मादा मानखा जागावो नंनि हानक नर थुइ दंनाय रम फेरै दंनाय निनि नमानो रम फेरै दंनाय हानक न रम फेरै दंनाय बागिनि बाति जिनो रम फेरै दंनाय दिल्ली ताबु बोसों हलमाया दिनै तेब्राजे सिखलि रक फाना हन्दी साइगोनां फाना हन्दी बयनिबो साबाय रम फेरै जाक दङ थुजागै दङ नगो सापायरागो केबो सापायरा गैया केबो थुजागमं लयिङै दाखे मागानासो हाइन थां थुजाक फैलायसियो आबरनो नर थाब्रा फुंसे फनो रैदा मांखा नायासि तिसावै खरक जानो फनो चेलेन्ज रवै बुथारै दा मानखा बा कक सावै दा मानखा नर वान सुगैनाया दा दाखुक दै बुखुकसो साक बै साक हंके नर काहाम फायमजा वान सुगैनाय लेया कक सास्लाबमाया दल खावै गलायो बुथारलायो टकथारलायो चप्रबलायो बखगलायो सकलायो अनेक किसु लायो गोबांमा किन्तु नर काहाम के साक वान सुगैनाय दि जे निनि तंमानि न सेगै ना हानाय सेगै चाय दंनाय ननो जे सेकमाय दंनाय नोंबनो ताबुक जरा फनो बुथारना कारै बखगना कारै सकना कारै यासि चेलेन्ज रागियाखौ नों तामुं यक्ति माखाय निनावनो बन्द माखायने निनों सारागियाखौ सादे साराका सादि ताखुरो आर खेरिक थारलाय दङ एजे नंलाय दङ दादा তুমি যতদিন আছে আমি তোমার সঙ্গেই থাকবো আমারে পর মনে কইরেন না আমারে সঙ্গে রাখো কইলাই তংলে আমি আপনি যেমনে বলেন আমি এইভাবেই থাকবো আমারে সঙ্গে রাখে দিয়েন স্যার আর খিতাং কইছা আর খিতাং কয় बिहिग बुथार जागबो बिहिग रम फेरे जागबो साजला बुथार जागबो साजग रम फेरे जागबो आरो खाय संहति मिছিল थांलायब्ले 5000 तेर दिन तांद्रब रां मांखां गायनो चीनी सरकार हनि सालायब्ले चीनी पार्टी हनि सालायब्ले चीनी दल हनि सालायब्ले आरो खाय दलनि खाजोनागिरि दल काजोनागिरि नरजोनागिरि आरो खाय सार हनि कइलै सै हायगि दंलायब्ले बुनि हान्ता साद्रबनि बगै लाथि उस्तार जागफनो लाथाबाय खिदार जागफनो दैखौ दं लखलाय जागफनो कयै
aro nang koi ke ko suirok hanta bekereng wari chana bagi koi tong ma ke ar ke koi rek thalai tong lasa lasia da kisapana wansung na ya da takuk gasak thamsi phonok lai mangkha tabung nang khorksana buthartui nang khorksani bokhok tui sogoi retui bo dol thumai na soklai ki koi din tong salbusi to wansung gi janai kihola sina nangle kisa wansung na ji takuk tei bukuk so kasai obo haing ya woi buskang ni salrogo sino tomung sino akol hamirang na sing kibina nango abni bagang jotto na koyo norok obo hai tangdi sakno dofano mathangna bagi si samung khaidi dofano ব্যবসা khaina ta thangdi takuk bukuk so ang norni yak yakung rom nor kisa wansugui naidi jotto na hambai